अमा सावनाय जैसा रूप हेटेरा मुंनि फैला जे बरगयारि बिथांनि मिउजिक भिडिअखौ इउट्युबाव थाबैनो हगारनो थांगासिनो दङ। पुष्पा दा साइड इफेक्टनि उनाव बर'नि गेजेराव मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथांनि अमा सावनाय जैसा रूप हेटेरा मुंनि मिउजिक गोदान भिडिअखौबो फैला बिथाङा हगारनो थांगासिनो दङ। मख'जाथावदि बयजोंबो सिनायजानाय फैला जे बरगयारि बिथाङा गोबां सुंद' सावथुन दिहुननानै आथिखालनि बर' हारिनि लाइमोनफोरखौ लानानै थुलुंगा होबोगासिनो दङ आरो आथिखालाव बर' सावथुनखौ बिदै गोनां महर होबोगासिनो, जायखौ जों खनसे नायब्ला गले गले नायफिननो लुबैयो। जेरै 20, पुष्पा दा साइड इफेक्ट आरो बेनि उनाव दायो अमा सावनाय जैसा रूप हेटेरा मुंनि सुंद' फेस्ला मिउजिक भिडिअआबो थाबैनो नुजाफैसिगोन। लोगोसेनो फैला बिथाङा इउट्युबाव हगारनाय भिडिअखौ डाउनलड खालामनानै गावनि इउट्युब चेनेलाव हगारनानै लानो नाङा होननानैबो खावलायदों। गासिनिसिमबो गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। कुटनीति मोनसे शर्ट मुभि जों बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिनिफ्राय दिहुननो लादों। बिनि शुटिंआ सोलिबाय दं, जोबथ'वाखै, खिन्थु मोनसे मिउजिक भिडिअ बियो कमप्लिट जाबाय। दा बे कुटनीति सावथुनखौ जोङो राव गैयै भइसलेस मोनसे मुभि हिसाबै रायजो राजाफोरनि सिगाङाव आगारनो नागिरदों। बे जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय। बेनिफ्राय नैबे जिहेतुके माबायाव दोंसे मोनसे मिउजिक भिडिअ होनाय जादों। बे मिउजिक भिडिअखौ जे रायजो राजाफोरनो गोदान रोसि होनो थाखाय एसे माने अल्ड मडेल बै फिल्मफोरनि बायदि बेखौ खालामनो नाजानाय जादों। दा बेसेबां जाफुंसार जानो हायो बे रायजो राजाफोरनि कमेन्टनिफ्राय मिथिनो हासिगोन। दा बे मिउजिक भिडिअखौ जिहेतु एक्टिंआ फ्राय माने जिहेतु गोजाम सावथुननि बै समनि महरगिरिफोरनि माबाखौ फल' खालामनानै होनाय जादों हिसाबै बेखौ ब्लेक एन्ड व्हाइटआव नागारनो साननाय जादों। दा उनाव जेब्लानोखि फुल जितु शर्ट मुभिखौ आगारनाय जागोन अब्लाथाय बेखौ माने कमप्लिट कालाराव बे मिउजिक भिडिअखौ नुफिननो मोननाय जागोन जेब्लानोखि सावथुनखौ हगारनाय जागोन। माब्ला हगारगोन बेखौ? नैबे माबाखौ मिउजिक भिडिअखौ दिनै अर्थात बे 14 फेब्रुवारि बेखौ माने भेलेन्टाइन्स डे स्पेसियेल हिसाबै हगारनो नागिरनाय जादों। बेनिफ्राय जितु शर्ट मुभि, बे शर्ट मुभिखौबो शुटिंआ एसे दंबावो। बे शुटिंआ जोबनायनि उनाव एडिटिं आरो मिउजिक होखांनायनि उनावनो थाबैनो नागारनो नाजागोन। नायगिरि बिथांमोननिसिम नोंथाङा मा खावलायनो? खावलायनाया बेनो, आं गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरसो बावहरगोन जे दिनैनि दिनाव बिथांमोना बर' सावथुन जे बर' एलबामफोरखौ थारैनो माने मोजाङै गनायनानै लानो हादों, एक्सेप्ट खालामदों आरो बिथांमोना दिनै जोंनि बर' महरगिरिफोरखौ गोबां थुलुंगा होबोदों। दा बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। आं सानदों नैबे कुटनीति सावथुनाबो रायजो राजाफोरनो एसे एन्टारटेनमेन्ट होनो हागोन, रायजो राजाफ्रा थारैनो गनायनानै लानो हागोन। आरो बेखिनियावनो खिन्थु मोनसे खोथाखौ आङो बुंबावनो लुबैदों। आथिखालाव जोंनि बर' महरगिरि दिहुनगिरि, सावथुन दिहुनगिरि, एलबाम दिहुनगिरि बा मेथाइ दिहुनगिरि बिथांमोनहा माखासे उसुबिदायाव गोग्लैनानै दङ। मानोना दाख्लैबो जोङो बेखौ सावरायनाय जादों जि माने मिउजिक भिडिअ बा मेथाइफोरखौ दा गुबुननिखौ कपि खालामनानै बिथांमोना गुबुन गुबुन वेबसाइटआव हगारनानै होनायनि थाखाय जोङो बैफोर मिउजिक भिडिअ एबा मेथाइफोरखौ जोंनि इउटिउब चेनेलाव सिगाङावनो नागारदोंमोनब्लाबो दिनै माने कपिराइट स्ट्राइक जादों। सोरनाबा कपिराइट क्लेम गेलेनानै माने डिमनिटाइज जानानै दङ आरोखि। बेखौ लानानै जोङो गोबां दुखु मोनदों जोंनि महरगिरि बिथांमोना। आरो दिनैबो खावलायबावगोन जायफोर बिथांमोना दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दं बिथांमोना बिनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो बेबायदि जायोब्ला जोंनि दिहुनगिरि आरो महरगिरिफोरा माने सावथुन दिहुननाय बा मेथाइफोर दिहुननाय, मिउजिक भिडिअ दिहुननायाव थारैनो बिथांमोना गोसो बायगोन। आरो बेबायदि जायोब्ला रावबो बेफोरबायदि सोरजिनाय नङा आरो सोरजियाब्ला जों जे बर'नि जे हारिमु बे हारिमुखौ गोजौ फारसे लांनायावबो हेंथा जागोन।
बेवहाय महरगिरि हिसाबै आं थाबाय बिथां मेन्डेला थाख्लाय दाब्ला बिथांमोना थागोन। बेनिफ्राय बेहाय माने मेथाइ रोजाबगिरि हिसाबै बिनय आरो नयन बिथांमोना बे मेथाइखौ रोजाबदोंमोन। बेनिफ्राय बेबायदि माने खोब माने मेजर रलथ' माने एक्ट्रेसफोरनि गैया, अब्लाबो दानि गोदानै जोङो माबा सानिया जोंहा उदालगुरि जिल्लानि सानिया बसुमतारीना दैमारि लिरोमोन, सानिया दैमारि बिथाङा जाखांफुनाय सासे महरगिरि, खोब मोजां बिथाङाबो एक्टिं खालामदों। दा बेबायदिनो आरोबाव गुबुन गुबुन महरगिरिफोर दंबावो। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुआरि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दान बान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811।